जोनोमनिफ्राय मोनबाय जों बर'नि मुंखौ मुगै जाबाय जोंलाय रोङै रायैखाय दाउसा मावरि आबादि जब्रा जानांबाय जोंलाय दाउसा मावरि आबादि जब्रा जानांबाय जोंलाय बेनोसै जोबोद मोजां मेथाइ रोजाबदों बेनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों बेनि ओंथिया मा बे मेथाइखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आगोलावनो खननायनि मोनसे ओंथि दङ रहस्य दङ बे मेथाइआव लिरदों जे जोनोमनिफ्रायनो बर'नि मुंखौ जों मोनबाय आरो जों जोनोमनिफ्रायनो जों बर' आरो बर'नि मुंखौ जों मोनदों दा जोङो बेवहाय बुंदों जोनोमनिफ्राय मोनबाय जोङो बर'नि मुंखौ मुगै जाबाय जोंलाय रोङै रायैखाय देट मिन्स माने जों गावखौनो गोबां गोरों सानदोंमोन नाथाय जोङो सबनिफ्राय गाहायावसो दिनै थांगासिनो दङ आरो फार्स्टथिं जाहैबाय जोङो मुगै जाबाय जोंलाय रोङै रायैखाय बुंबाय आरो दाउसा मावरिया बादि जब्रा जानांबाय जोंलाय बेयाव जों दिनै सोरबा नट अनलि पलिटिकेल पार्टिखौ आं बुङाखै सोरबा BPF UPPL BJP कंग्रेस जेरावबो जोंनि मानसिया दङ एंगेज जानानै दङ इनभल्भ जानानै दङ दा गुथै जाथियानो जोंहा मोनसे दाउसा मावरियाफोर बायदि जोङो जानानै दङ बेखौनो मेथाइआव जिहेथु दङ आं बे मेथाइनि गेजेरजों बेखौनो सर्ट बुंबाय दे जोङो रोङै रायैखाय जों मुगै जाबाय आरो जोङो दाउसा मावरिया बायदि जों गुबुननि सिङाव दासिमबो दङ जेखौ जों दिनै सानदोंमोन बेबायदि जायाखै माने जोङो दासिमबो गाहायावनो दङ आं बेखौ माने बे मेथाइनि गेजेरजों फोरमायनो सानदों दाखालि बावैसो BTCनि माखासे कन्ट्रेक्टरफ्रा क'क्राझाराव फोथिसारनाय दिन्थिदोंमोन बेनि जा माने सिंनि बाथ्रा मा जानानै दङ बेनि जा प्रग्रेस रिपर्ट मा जानानै दङ मानो थाखाय बिथांमोना बे समाव फोथिसारनाय लानो गोनां जादोंमोन नंगौ थांनाय 16 सेप्तेम्बरावहाय जोङो गथै BTCनि फिसा कन्ट्रेक्टरफोरा आरो जायफोरा गोजाम खामानिनि फैसा मोननांगौ दङ बिथांमोना मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ आरो डेपुटि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि बिथांमोननो आरो मेम'रेन्डामाव लिरनाय गुबै खोथायानो जाहैबाय जे गोजाम बिलखौ नोंथांमोना जोंनि खामानिफोरखौ नायनानै होनांगौ बेखौ जों मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन किन्तु मेम'रेन्डाम होनायनि उनाव जेबो रेसपन्स बिदि मोनाखै बरंस जोङो डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द सार बिथां आरो मानगोनां राकेश सार EM बिथां मोननिफ्राय जोङो मोनसे बाइटखौ जों नुनो मोन्दों बा मोनसे बिबुंथिखौ जों मोननो मोन्दों जे बिथांमोना होनायनि मोनसे लाइनाव गैया दा बिदि जुदि होआब्लाथ' जों आरो बिसोरखौ जों जेबो खालामनोबो हाया जिहेतु बिसोर पावाराव दङ खिन्थु बिलखौ होआब्ला जे आयेनगत भाबै लानायनि मोनसे जिहेतु लामाखौ होदों गभर्नमेन्टआ बे एखे लामाजोंनो मानसिफोरा माने बिलखौ लानायनि बेबस्थाखौ निस्सय खालामदों आरो खालामगोन आरो खालामगासिनो दङ उन सिगाङावबो गोबाङा बिदिनो हाइकर्ट होनानै लालाबायदों बेनिखायनो बे लाइनावनो गासैबो थांगोन आरो हाइकर्टनि गेजेरजों थांगोन नोंथांमोना गोलाव सम माने BTCनि जा राजखान्थि समाजखान्थिजों इनभल्भ दं दा बे हिसाबै थांनाय समफोराव BTC गभर्नमेन्टनि जा सोलिनायनि स्टाइल आरो दा BTR गभर्नमेन्टनि जा माने सोलिनायनि स्टाइल बेयाव मा मोनसे फारागथिखौ नुनो मोनो आरो बेजों माखासेयानो बुंनो नागिरो जे BTR रेकर्ड जाखांनायनि उनावबो जेरैबायदि जौगानांगौमोन सिस्टेमेटिकलि बुस्थुफोरा थांनानै थाङाखै होननानै मा बुंनो नागिरदों दाथ' बयबो दिनै आंखौ निस्सय सिनायो उन्दैनिफ्रायनो 15 बोसोर बैसोनिफ्रायनो आं जिथु कन्ट्रेक्टनि मोनसे बे माबायाव प्रफेसनेलाव नांथाबनानै दङ गोबाङा सिनायगोन जोङो मानगोनां कमलि बसुमतारी फार्स्ट MLA जाजेननायनिफ्रायनो जिहेतु आं खामानिखौ मावबोदों आं फार्स्टलि आं कमलि मेडाम बायद'खौ आं हामबाय होननांगोन बिनि गेजेरजोंनो आङो नैबे एसेब्लाबो स्टेप मोनसे आवगायनो हादों आरो BTC सेक्रेटारियेटसिम आं थांनो हादों नायबोले माने 15 इयार्सखौ जाबाय होनजायो खामानि मावनाया दा बे सैथो जोङो सिगाङाव मावनाय हिसाबै जों मोनसे एक्सपिरियेन्सखौ आं मोननो हादों जोंनि जिथु पावारफोरखौ लानानै जिथु जोंहा एसे माइनास जालांदों बेफोरनि खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानगोन आरो बे पावारफोरनि खेत्रनि खोथायानो जाहैबाय जोंहा जिथु BTC अफिसावहाय बा सेक्रेटारियेटआवहाय फान्डिं जिथु जोंहा जायोमोन BPFनि गभर्नमेन्ट समावहाय 676 करोड़ बोसोरै फैयोमोन लास्ट BPFनि जिथु हाहन इलेक्सननि आगोल
676 crore फैयोमोन आरो बिब्दिनो बारायलांगौमोन हयथ' नेक्स्टआव 700 crore फैयोमोन दा नाम्बार वानआ जोंहा बेनो दे नोंथांमोना नुगोन आरो बुजिगोन 676 crore जोंहा 602 crore फैदों होमबा 74 crore जोंहा दिनै माइनास ओमफ्राय फार्स्टथिं दिनै जिथु 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो डिसिनो होनाय नुबाय गोबाङा सानदोंमोन मोजांखौनो जेब्ला आसामनि एसेम्ब्लियाव अजन्ता नेक्स बायद' बिथाङा जेब्ला इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौ बुंबाय पावारखौहाय डिसिखौ अब्लासो मानसिफोरा बुजिदों बे मोनसे माइनास पइन्टआव दङ होननानै दिनै राजनितिक नेताफोरा दिनै बुजिदों सेकेन्डआव जाबाय माइनासआ जाहैबाय जोंहा जिथु फरेस्टनि बेखौ बयबो बुंखाबाय फरेस्टनि जिथु माइनिंनि जोंहा रेभिनिउ जों मोनोमोन 56 crore बेखौथ' जों मोननानै जोंहा बिटिसिआ गावनि पावाराव गावनो बाहायोमोन किन्तु बेखौबो दिनै स्टेटआ लानानै थांबाय बेयावबो जोंहा माइनास बेयाव माइनास आरो फारसेथिं जोंहा ट्रेन्सपर्टनि जिथु रेभिनिउ बेखौ जोङो मोननायाव जोंहा गोबां मोनदों गोबां ट्रेन्सपर्टनि रेभिनिउफोर दङ किन्तु बेखौ बाहायनो हाया उइदाउट कनसार्न स्टेट बेयाव जोंहा माइनास आरो फारसेथिं जाहैबाय लेन्ड एन्ड रेभिनिउआव जोंहा जिथु हा बायलाय फानलायनायनि मोनसे रेजिस्ट्रेसन फिस जों मोनो कौटि रेजिस्ट्रेसन मोनो बेखौ जों बिटिआर एकर्डनि बिटिसि एकर्डआव जों लाखिनो हायाखै निश्चय आरो नैबे बिटिआर एकर्डआव लाखिनो हागोनखौ मोनसे इन्टेलेक्सुयेलफोरा जायफ्रा आन्दलनजों जड़ित थानाय बिथांमोना निश्चय सानदोंमोन किन्तु बेखौबो दिनै हाजार कौटि जिथु कालेक्सन जायो रेभिनिउ हा बायलाय फाननायनि जिथु फिस बेखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ लाखिनो हायाखै बेयावबो माइनास आरो फारसेथिं जाहैबाय क्रर जिथु जोंहा रेभिनिउआ कालेक्सन जानानै दङ बिटिसिआव बेखौबो दिनै रावबो बाहायनो हाया उइदाउट स्टेटनि कनसार्न फारसेथिं आरो जोंहा गावनि जिथु बिटिआरनि सिङाव गावनि अफिसारफोर दङमोन गावनि होनोब्ला ससियेल मिडियायाव गासिखौबो बुंनो हाजोबा गोबां थाखोमानाय खोथाफोरखौ बुंनो गोनां जायो गावनि अफिसार जुदि गैयिनि थाखाय दिनै अबस्थाया माबायदि जानो गोनां जादों दिनै नट अनलि बिपिएफ नङा इउपिपिएलआबो बेयाव मोगा मोगि जानो गोनां जादों अफिसारफोरखौ दिनै स्टेटनि बाहेराव जोंनि बिटिआरनि बाहेराव हरजोब्बाय बेयावबो जोंहा माइनास फारसेथिं आरो इएम एमसिएलएफ्रा बै समाव गावनि प्रायरिटि बानायनानै स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायोमोन आं जुदि सासे इएमब्ला आंनो प्रायरिटि बानायनानै स्किमखौ आङो रानना होनो हायोमोन बा मावहोनो हायोमोन बे अबस्थायाबो दिनै गैला बेयावबो माइनास फारसेथिं पलिटिकेलि हिसाबै जुदि नायोब्ला बुंनो थाङोब्ला जोंहा सानै एमपि दङमोन सासेबो गैला बेयावबो माइनास साब्रै मिनिस्टार दङमोन दा सासेल' दङ साथाम माइनास जाबाय बेयावबो जोंहानो माइनास नङा होमबा बेयावबो जोंहा माइनास दा जोंहा WBT NBC जोङो डिपार्टमेन्ट जोंहा इउजि सारा मोन्दोंमोन मोजांमोन बे डिपार्टमेन्टआ नाथाय साइन्सआव लांफाफिनजोब्बाय बेयावबो माइनास फारसेथिं आरो जोंहा नै इडुकेसननि सेक्टराव नायोबा बै समाव जोंनि एमसिएल इएम सिफफोरा इउनिभारसिटियाव गावनि मानसि हिसाबै प्रायरिटि होनो हायोमोन जिहेतु जोंनि मानसिया स्टुडेन्टफ्रा गुबुनजों कन्टेस्ट खालामनो हाया हिसाबै लिरनानैब्लाबो प्रायरिटि होनांगौ होनना गावनि मानसिखौ हरोमोन नाथाय बे अबस्थाया दिनै गैला बेयावबो माइनास दा आरो माइनास जाबावगोन जोंहा जिथु दानख'नाय आरो दाजाबनाय जिथु भिलेज जिथु जोंहा एकर्डआव थाखानाय बेयाव थाउजेन्डस अफ पिपोल माने बर'फोराबो बेयाव दानख'जागोन प्लासबो जागोन दानख'बो जागोन जुदि जायोब्ला इमप्लिमेन्ट जायोबा बेयावबो जोंहा माइनास जागोन दा माने माइनास माने नों जेरावबो दिनै प्लास नुनो मोना दा जा CSB दङमोन CSBनि गेजेरजों डिपार्टमेन्टआ CSBखौ बुंहरबा जे बेखौ एडभार्टाइज होनानै इन्टारभिउ बाथिनानै साकरि जों बेखौ एप्लाइ खालामनांगौ होनना जोंहा CSBआ खालामनो हायोमोन बेबो दिनै डिफां जानानै दङ बेयावबो जोंहानो माइनास जिबायदि आरो दिनै जोंहा जेसेबां पस्टफोर दङमोन खालि पस्टफोर दङमोन बेफोर पस्टफोरखौ दिनै थ्रु दा स्टेट खालामनानै दिनै बिथांमोना गावसोरनि स्टेटआव थाखाबाय जों गावनि निजा बगिया हिसाबै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिसिआ दिनै साकरि होनाय दिनै जेबो गोहो गैला बेयावबो जोंहानो माइनास टटेलि बेखौ जोङो नुदों आरो बयबो मिथिगौ आरो बिसोरबो मिथिगौ बिथांमोनाबो रायज्लायो बिथांमोनाबो मिथिगौ जे दिनै पावाराव जोंहा जेबो उदायला गावजों गावनो रायलायो सोरनिबा चेम्बाराव सिबाबो रायलायो इएम बिथांमोनाबो रायज्लायो जों बेबायदि जुदि अबस्था थाबाय थायोब्ला जों रायजोजों दुखु मोनजानाय जागोन रायजोजों सोंखारिनाय जागोन रायजोजों होसोजानाय जागोन बिथांमोनानो मिथिगौ बिथांमोनानो बुंदों जे जोंनि पावारा दिनै गाहायाव थांबाय
दिनै सासे इएमआ प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगो हमनो गोनां जायोब्ला एपइन्टमेन्ट लानांगोन बेखौबो जों गावनो नुदों गावनो मिथिगौ अब्ला पावार एन्ड फांसनजों लोगोसे जोंनि भबिष्यतआ मोजां नङा बेखौ दिनै जों बुंनो हायो आरो बे जोंनिल' बुंनाय नङा बिथांमोनानो बुंदों बिथांमोना रायजोनो एप्लाइ खालाम दे जों दिनै अबस्थायाव गोलैबाय बिथांमोना गावसोरो सावरायो आलादा खिन्थु दिनै बुङो रायजोनि सिगाङाव आलादा रायजोनो फोरमायना होथों जों दिनै मा अबस्थायाव दङ दिनै जों सोरदों मा खालामजादों जों बिथांनि सिङाव थाबाय थायोब्ला जों जेबो खामानि मावनो हानाय नंला बे खोथाखौथ' बिसोरानो बुंदों बिथांमोनानो सावरायो बिथांमोनजोंनो जोंबो सावरायो बिथांमोना बेबो पावार एन्ड फांसनखौ लानानै जाबायदि समयसाफोरखौ जादों रायजोनो फोरमायना हो नाथाय मिडियायाव बेलेग खोथा दङ बेसो आरो बेलेग खोथाखौ बिसोरो बुङो बेबायदि दा नोंथांमोना सानो नामा जे थाखानाय बिटिसिनि पावार बेयो बहाबा नङा बहाबा खमायलांदों होननानै दाथ' दे आं बुंबायानो दा बिटिसिनि पावारा दिनै आङो बुंखाबाय जे 676 क्ररआव जुदि जोंहा बिटिआर एकर्डनि मुङाव जुदि 500 क्रर बोसोराव जुदि एकर्डनि नामाव जुदि फैयोमोनब्ला 600आव बेसेबां जागौमोन प्लास जायोबा 1100 क्रर जागौमोन 1100 क्रर फैयोमोनब्लासो जों खामानिखौ मावनो हागौमोन दिनै जोंनो बिलखौ गोजाम बिलखौ मानो होआखै मेन कारना मोननै जानो हागौ जे बिसोरो थांनाय बिपिएफनि गभर्नमेन्टजों रिलेसन थानानै इनभल्भ थानानै खामानि मावबोनाय बिपिएफनि नेताफोर होननानै बुंनो नागिरो बेबो सैथो गैया नङा बिपिएफजों थाफानानै जायफोरा दिनै मोननांगौ खामानिनि फैसा बिथांमोननो गासैबो साफा साफा मोनसे रुलिं गभर्नमेन्टजों थानो गोनां जायो बेबो सैथो बिनि थाखाय होआखै जानो हागौ आरो नैथिया जाहैबाय जितु बिटिआर एकर्डनि मुङाव दिनै थाइसेबो जितु फैसा फैयाखै जुदि फैयाखैब्ला रायजोजों बिथांमोना गोबां एग्रिमेन्ट खालामदों जे नंगौ इलेक्सन समाव बिथांमोना प्रमद सार बिथाङानो जा इएमआनो जा एमसिएलएआनो जा इएमआनो जा बिथांमोना गोबां खामानि मावनो नाजादों बेखौबो जों एक्सेप्ट खालामो आरो मावनो थाखाय जुजिदों मावगोनबो जानो हागौ खिन्थु मावनो सानब्लाबो जितु दिनै फाइनान्सियेलखौ दिनै मोननो हायाखै बिनि थाखाय बिसोर निस्सय सानदों जे गोजाम फैसाखौ होयोब्ला जिबायदि बिथांमोना मावनो खामानि लादों बेयो मालाबा फुलफिल जानाय नङा खारन फैसायानो गैयाबा आं आगोलाव बुंदों दिनै बिपिएफनि समाव जानो हागौ 2000 थिखादारफोर दङमोन दाथ' 2000 नङा 10,000निबो बारा हयथ' थिखादारफोरा थानो हागौ जेबायदि दिनै इनभल्भ जाना दङ फैसा गैयाबा मादों मावनो 500 क्ररल' फैसा बा 600 क्ररल' फैसा जुदि गोजौनिफ्राय फैसायानो फैयाबा दिनैसिमथ' स्टेटआव बिटिआरनि मुङा आमुक क्रर हरबाय कुनु दिन गैया सेन्ट्रेलावबोथ' गैया आमुक क्रर हरबाय होननानै कुनु दिन बाजेट लेखा नों नागिरनानै मोना 15 फाइनेन्स फैबाय सिगाङाव 14 फाइनेन्समोन 6 फाइनेन्स फैयोमोन एससिए फैयोमोन स्पेसियेल सेन्ट्रेल एसिस्टेन्ट फैयोमोन बेफोरबो दिनै गैया अबस्थाया बेनिखायनो गैया बेनिखायनो दिनै गोजाम थिखादारफोरनो हयथ' फैसा बिदि होनो हायाखै आरो होनो गोसो गैया डिसिनि जा 16टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार खालामनाय बाथ्रा बेसेबां सैथो बेथ' कागजे कलमे दिनै बयबो नुजोब्बाय आरो दिनै एसेमब्लियाव जोंहा थांनाय एसेमब्लियावबो अजन्ता नायक बायद' बिथाङा बुंखाबाय बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बेथ' मिसा खोथा नङा जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बे मोनसे भुल जादों होन्दोंमोन खिन्थु बिनि जिरायनायावनो प्रेजेन्सआवनो बुंबाय जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बेखौथ' रावबो दिनै प्रटेस्ट होनो हायाखै माखासे समाव गोबां बाथ्रा ओंखारबाय थायो जे इउपिपिएलनि जि इएमफोरा माखासे 30% बा 20% जानायनि बाथ्रा ओंखारबाय थायो बे बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे बड'लेण्ड बिटिसि एरियानि थिकादार कन्ट्रेक्टर कम्पानि नेहाथारि हिसाबै दाथ' आङो सिगांनि खोथाखौ बुंनांगोन पारसेन्टआ बयबो लायो बेवहाय मिसा बुंनानै लाब गैया बै समाव इउपिएफनि समाबो निस्सय लादों होनानै लादों होग्रायाबो होदों लाग्रायाबो लादों खिन्थु नैबे बिटिआर गभर्नमेन्टआवबो जे पारसेन्ट लायाखै बे मालाबो नङा लादों होग्रायाबो होदों लाग्रायाबो लादों आरो जुदि प्रुफ नागिरबाथ' मोनगोन सोरनियावबा भिडिअ फुटेजबो दङबो जानो हागौ सोरनिबा रेकर्डिंबो दङ जानो हागौ नैबे दिनै दा एनरेगानि फैसा हाबनाय 25% जितु लानाय बेखौ जुदि चेलेन्ज खालामोबा होनो हागोन 25% सोर लानो होदों चेलेन्ज खालामोबा होनो हागोन बेखौथ' लाया होनना बुंनो हाया सोरनिबा इएमनि ओएसडिआनो होन सिफनि ओएसडिआनो होन सोरबा एमसिएलएजों थाफाग्रायानो होन चेलेन्ज खालामोबाथ' सोरबाया होथारगोन निस्सय बेखौ सानसे नुजागोन रेकर्डिं भिडिअ दानि दिनावथ' गासैबो सालान जाबाय
नोंथांमोननि बायदिब्ला माने कमिसननि जा सिन्डिकेटनि राजा बिपिएफनिख्रुइ माने इउपिपिएलनि सरकाराव बांसिन जादों बेखौथ' बुंनांगोन येस बै समाव खोनादोंमोन आरो नंगौबो 7% 10%खौ बै समाव बिपिएफनि लाइखौनो लादों बिथांमोनाबो लादों जिहेतु जोंनि थिखादार नाथाय लानानैथ' रावबो स्लिप होबोआ आथिखालाव बेसेबांसो पार्सेन्ट होनो गोनां जादों जे नोंथाङा सासे दाथ' 25-30% लास्ट 20% आंनो बेबायदि अबस्थायाव गोलैना दङ दिनै मिडियायाव नुयोबा आंखौ दिनै नुदों फैसा होनाय बेसेबां मोन्दों सोरजों जाजादों आंखौ नुबानो मिडियायाव नुबानो मिथिगोन आं सोरनो बेसेबां होदों जिहेतु बिथांमोना जुदि पार्सेन्ट होनायनि जेनेबा मा प्रुफ दङ होनना सोंबा नोंथांमोना दिन्थिनो हागोन नामा बिथांमोना गाव सोरबायाथ' निस्सय इलेक्सन जोबबा ओंखारगोन बियो थाखायो दा गासैबो सालु जाबाय नालाय थागोन बियो आबन ओंखारगोन सोरबाया सोंनांलाया गासैबो ओंखारगोन सासे बर' हिसाबै गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ बिथाङा दाख्लैबावैसो जि स्टेटमेन्ट होबाय बेनि सायाव नोंथाङा सासे बर' हिसाबै माबायदि खालामो आं दिनै एनडिएफबिनि सायाव माने आं गावखौनो बुङो जे बुंनो आंहा एसेबां साहस गैया बा मोन्थाय गैया होनना आं सानगोन जिहेतु कन्ट्रिबिउसन आंहा जाथिनि थाखाय गैया होनना आं साननो हागोन दा मानगोनां गबिन्द सार बिथांखौ आङो बै माबानि थाखाय जिथु जों ससियेल मिडियायाव नुदों बेनि थाखाय आं बिथांखौ जुदि सोंखारियोब्ला आं गावनि कन्ट्रिबिउसनखौ सानग्रोनांगोन नंगौ बेबो बिथाङा 34 बोसोर कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन जाथियाव खिन्थु जिहेतु उनथिं बेहाबो सोरबाया दङ सोरजोंबा सालायजानाय मोनसे माबाया दङ बेखौ दिनै स्वीकार खालामनांगोन बिथाङा मा साननानै बुंदोंमोन आरो मा बुंनो नागिरदोंमोन बिथाङा गावखौनो दिनै बुजि मोनाखै निस्सय बिथांनि गोरोन्थिखौ बिथाङा एक्सेप्ट खालामना लानांगोन आरो 4 लाखनि थाखाय जुदि खालामदों होननानै सानदोंब्लाथ' सबनोसै दुखुनांथावना बिसोर दा बिथांनि बुंनाया गथै एनडिएफबि साफ्रोमखौबो बोरला खारजों थियारि माबादों बोरला खारनि माबाजों बिखायाव गुलि गावनाय मोनसे जादों आरो बेबायदिनो रन्जन दैमारि सार बिथांखौबो सिलाइनि गुलिजों बिखायाव गावनाय बायदि जाबाय थैयाबो थाङाबो बोरला खारनि थिरजों बिखायाव गावना दोननाय बायदि जादों जाय बिथाङा दिनै थैयाबो थाङाबो बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौथ' रायजोआ बावाखै पलिटिक्सआ बावदोंबाबो नङा होमबा रायजोआ मिथिगौ बिथांमोननि दुखुखौ दिनैनि मिडिया खेंफोरथिनि गेजेरजों बर' रायजो आरो बिटिआरनि चिफखौ माबाफोर फोरमायनो सानगोन नामा दिनै आं बेखौनो बुंनो सानो मानगोनां प्रमद सार बिथांखौबो उन्दै गावनि फंबाय हिसाबै सुथुरा हाग्रामा आरो बिपिएफ नङा दिनै इउपिपिएलनि थाखाय आरो गुबुन सोरबा सुथुरा दंबावो बेखौ सिनायनो हानांगोन बा बिपिएफनि थाखायबो इउपिपिएल बा माबाया प्रमदआ नङा सुथुरा सोरबा दंबावो बेखौ ससियेल मिडियाजों बुंनो हाया बेखौ बेबो बुजिनांगोन खिन्थु दिनै ओरैबायदि नेताफोरखौ नुबाय एसेबां अधिकार होबाय जे सोरखौबा गुन्दा सिखाव डाकेट सोरखौ जेलाव हरनो नागिरनाय सोरखौ फासि होनो हानाय होलायनो हानाय मोनसे रावफोरखौ दिनै मोन्दों एसेबां अधिकार रायजोआथ' बिदि होआखै बिसोरखौ सोरखौबा सोंखारिनो सोरखौ गुन्दा होननो सोरखौ सिखाव होननो सोरनिबा सम्पतिखौ हिसाब खालामनो सोरनिबा बिल्डिंखौ हिसाब लानो सोरनिबा गारिखौ हिसाब लानो सोरखौबा जेलाव सोनो बिदि खामानि मावनोथ' रायजोआ बिथांमोनखौ दिनै सायख'ना हराखै सोर बिथांनिनो बिदा बिथांनिनो बिफा बिथांनिनो फंबाय सोर अधिकार होदों बिसोरखौ बिथांमोननो बुजिनांगोन पलिटिक्सआथ' दिनै दंबाय थायो आरो फैबाय थागोन जोबलांगोन दिनैथ' हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सरकाराव गैथ'वा खुनु दिन फंसेबो दिनै रावखौबो जेबो बुङाखै मानो बिथाङा बुंबावदों बिपिएफआ माखासे करापसन खालामदों होननानै बुंबावदों बिटिआरनि चिफ बा बिटिआरआव थानाय इएमफोरा बिथांमोना जोबोद अजद खालामदों बिथांमोना दिनै आं बेखौनो बुंनो सानगोन दिनै आं दा बावै बुंलांखांबाय रायजोआ खामानि मावनोसो दिनै बिसोरखौ दैथायहरदों सोरनिबा कारापसन खालामनाय सोरनिबा बिल्डिं लुनाय सोरनिबा गारि बायनाय सोरनिबा हा बायनायखौ जुदि मासियाव जिरायग्राया सानफ्रोमबो जुदि बेखौनो बिसार खालामबाय थायोब्ला मासियाव जिरायनानै नोंखौबोथ' सानसे सोरबा बिसार खालामगोन आं जुदि दिनै प्रमद सारखौनो जुदि आं बिसार खालामबाय थायोबा आं दिनै बै हाग्रामा सारखौनो जुदि बिसार खालामबाय थायोबा नैबे मासियाव जिरायनानै रायजोनि नोजोराबोथ' नोंनि सायाव गोलैगोन सानसे नोंबोथ' हिसाब होनांगोन दिनै आं बुंनो सानो रायजोआ नाथाय
बेबायदि लाइनाव गैया सोर बेसेबां खामायखो सोर बेसेबां गारि बायखो सोर बेसेबां न' लुखो दिनै रायजोआ बेयाव गैया जाथिया फैबाय थानाय समाव माबायदि सिकिउरिटि मोनगोन बेयावसो दिनै दङ सोरनिबा ओइ माबा लुनाय गिदिर गिदिर इन्डास्ट्रि लुनाय माबा ओइ मा साइन्स कलेज गायसननाय बा मोनसे बिराद गिदिर ओइ इन'ग्रेसन खालामनाय बेफोराव दिनै रायजोआ गोसो गैया मात्र बेखौनो रायजोआ सानदों जे जोंनि भबिष्यतआ मा फैबाय थानाय जायफ्रा दिनै जोनोम जानानै दासो थाबायनो नाजादों बिथांमोननि भबिष्यतआ मा जागोन आरो जायफ्रा जोनोमानो जायाखै बिथांमोना 5-10-20 बोसोरनि उनाव मा जाहैगोन बेखौसो दिनै नागिरदों जिहेतु जोंहा पावार फांसना दिनै जोबलांदों